पिता मोनजासिगोन ना बाबानो। गथ'आ। देनजाल गोगोम बुरजा जाखागोन बाल आङो। दे जा जा जानो हागोन। उदै गावब्लाहां गावब्लाहां जालायनाय जागोन आङो आबौ दे। जाया फिसौ, बारा जासोना दे, उदै सायो। डक्टरालाय माथो जाखो उदै साबालाय? डक्टरा फाहामगोन ना मालाय। जायालै बे गथ'जों। ओइ नोंसोरजों इयाव थाबाय थाबा बारा मोनजानाय नङालै, रायजागोनसो। मा होनो आंहा मामिजों इसिङाव थाफानानै खावसे हख्लायहैग्रोनोसै। ओइ बारा जासिनाङा राजा। नोमाखौ जाबायबा फिथा लाबोनो होदो दै आबौ। हामथारला आंनाबो जानो लुबैनाया फिथाखौ। फार्स्ट टाइमलै आफा, मागोनि नोंहामजोनि फिथा सावनाय मोनजागोना ना? हा माथो बेबो आमेरिकानि बिहामजोनि फिथा सावनाय मोनजाबावगोनसो, मालाया मोनजायाखै। जोंहा खाफाल गोनां। माबादिबा फिथा सावना लाबोयोलै बे थोदा, आयाबा थाफानानै फोरोंदोना फोरोङाखै बेबा। नोमाया सिं साना उन्दुनासो दङ। गैलालै बे रोंथारगोनालै। रोंगोन, मानो रोङा जानो। हा मालाय आजिखालिनि बिहामजोफोरा मबाइलाव इउटुबफोराव नायनानै संनाय खावनायखौ सोलोंबावोसोनो माथो। मोनजासिगोन दे आसोलफोर। दाद हामगौ। साला मान सनमान लानो सोलोंनो गारै माबा आसोल माबा माबि होनोसो सोलोंदों बियो। जानोबो सोर सोलोङाबा। नै जाबायमोनहाय फिथाया। ए सावखांजोब्बाय आथि। मोनसे खनजा नायथारनोसैलां बेथो। जानाय नाय आफा माबादि जाखोबा। ए मा टाइपनि फिथालि बिलाइ। माबादि जादों? गोथाव जायाखै नामा? गन्दगल नामा? लाबोलै लाबोलै लाबोलै। नायलाय साखिनायलाय। बेनो जाबाय फिथा सावनाया। फिथाखौ जानायाथ' बाद, फिथानि साइजफोरखौनो मिनिनोसो ओंखारबाय आं। माबादिथ' सावो खथायाबो गावस्रानो। जानाय नाय खेबसे। माबादि फिथा सावनाय जाखो बेलाय? लावरा लावरि माबा गोजौ गाहाय माबा फिसा गेदेर माबा ओइ साइज गैया बाइस गैया माबा एन्थाब फिथाया बिदि जाबाय माबा बायफ्लेजोबनाय। थावनिखौबो नाया मानो खामथाबनायसो। है जालाबा गारहरनोसैहाय आङो। लाबो लाबो मोनसे टेस्ट नायथारनोसै आङो। फिथाफोराखि बिदि जाबाय। माबादि फिथा बे बिलाय? आमेरिकानि फिथा दां। फाग्लिया बानलु होदों खोमा, आलौलायदों फिथायानो। बानलु सिब्रबो होदोंथ' आरो मस्ला मस्लिबो होदों आङो, गोथाव जागोन साननानै। नोमफा खर' नोमा आमेरिकानिया खोथानाय बे फाग्ला फिथायाव बानलु मस्ला मस्लि होनाय। सिगाङावनो खोथायालासिनो आंखौ दा मोजांसो बुंदों। रावबो फोरोङाबो उनावसो रायगोन। आङो मालाबा संफेरनाय नामा फिथा हो? खमसे खम इउटुबाव सार्च खालामनाथ' नायनो हायोना, how to make pitha Magh Bihu in Assam होननानै। ओइ था गारहैनोसै आङो जालाबालाय। मामि न' मोनजालाबा आङो गामियाव फिथा मागिहैनोसै दे। थां थां जाहैलाबायदो जेराव मेराव। नोमानि फिथा संनायखौ जानांगौबा उदै दस्रावजोबगोन। आरो आङो दुदु बादि फिथाखौसो जानो गोथाव मोनोलै। या मा दुदु फिथालै बेलाय राजा? दुदु बादि फिथायालै आबौ गोदोल गोदोला। फिथा लावदुमखौ होनदोलै बियो। मिथियाबो रंरांबायाहाय आंबो। बहा रोंनो बे, आं सानखाथारदोंमोन। जाबाव दानाबा। दे आफा जेबो नंला दे, जेबो नंला। हा बिहामजोआबो आमेरिकानिसो जाबाय नालाय, खुनुदिन मोनफेरथाराखै मा मागो मा फिथा सावनाय। रोंखायालै बे खुरियाखा। खम जारला। थांसैलां गामिफोरथिंनो। गुसेंग्रा। मागोआवनो सिदोब सिदोबबालाय बोरै जानोलै? ओमलै मालायफोरा धाम दुम पार्टि जादों, फिथा जादों, जोंफोरा नै। थौ सोरनिबा बोरमाफोरखौनो बोथ्रोदलाबायनानै पार्टि जाहैलाबायनोसैलै। दोलानो दोलानो बेटा। जेबो नङालै। थौ होमबालाय बहाबा सन्देरहैलाबायनोसै। ओइ आसोलफोर। हाव सामथाय। थौ मेन्टेल लानाव। मेन्टेल लानाव मागो जाहैनो? अब्रा थौ रु मोनजाथारगोन नालाय बिसानाव। बिनाबाबो जागोनब्रा फै। अमा दिनै मागोनि अनला खारैजों दाउ बेदरजों बयाके जानांगोनलै। मालायफोरा मागोनि अमा फिना लादो मालाय दिनै फुथारदो आरो जादो, जोंहासो अमा फिनानै लानो रोङासै। हिरि दाबो एक नङा दे, बे मासे तानायखौनो बुथारा मानो। हिरि दाउज्ला खासिखायनो आङो बुथारनो बादोंमोन। हांखोखौ मासे बुथारबा जाया होमबा? तै मानो ओरै बुङो, हांखोखौ जानो बाबायलै आङो। बयाके ओइ लोमजानाय साजानाय साग्रु साग्राफोरा जाखाङोनोलै हांखो जाबा। जोंबोथ' मोनजाफासिगोन होनबा होनलाय। औ इनो मोदला मोनसो दख। आलासिफोर फैदों मागोनि। फै फै बाबुमोन इयावनो जिरायफै। औ जागोन दे मादै। मिथिगोन ना जोंहा ओरै जिरायग्रा गैसोआ, इ हाफोरावनो जिरायनांगौ। जागोनलै दे। मोनजाबाल' जाथारथोंसै होनलाय। खबर बाथि गैया ओरै मानसिया फैयो नालाय बाङायथ' खबर हरग्रोबा जायो ना। जोंना सब खामानियानो गोसो खांब्रबनायसोलै, नोंनो मिथिखायो माथो। होद हायावलाय मा होनना जिरायनोब्रा दामफ्ले दुमफ्लेनो। ओइ लरग' बहिबाजारले माथि फेरा होननायखौ बुजिया नामा नों जाम्बा लरग' जिराय। अ इदि दासो बयाखाय गाहाम नुदो सैमाफोर बायदि खावथं खावथं जिरायना थानायखो। या मा बुंखोलै नोंलाय जोंखौ मेन्टेल? अ हामा फैसा लोगोफोरखौनो ओरै बुंबाय। इमानथ' थार्द क्लासाव दोनबाय जोंखौ नोङो दिनै मेन्टेल। अ बेलाय ओरैनोसो जगिं खालामदों आङो, इखौनो हामा मोनो नामा? माबा मोनसे मोनजागोन होननानै हायाव जिरायलायबाय जोङो। अ लाबोदो कि आसि कि नाय आनि दि। अ ओरै बेदर सेदर बनायथ'वाखै नङा, पिथाखौबो जाजोबखांबायानो जोङो, इ थाइनै दङ बेखौनो जाना थांदो। फाग्ला होन नोङो, बे फिथा थाइनैयालाय सोरनो थोनो? अ हेनै गैला बाबुमोन, अ जोंहा बारा ओरै बेसे संखायाखैमोन। सेसलै आनलाखिलै बाला जेरावबो। अ हेरै मिथिगोना सिबिं गरसेखौनो 50 जन मानसिया राननानै जानो हैनो। अ नोंसोरबो पिथा थाइनै जानाया होमबा? जासिना ला नोंसोरनो, थुदो थांसै। मेन्टेल ओरैनोबाथ' नों बिराद बुजिनाय डायलग होसोयोमोन माथो। अ थांले नोंसोरो जानो मोनबाल' गाहामखा। दासो मिथिबायलै नोंनि आखलखौ जों मेन्टेल। माबादि न'खरलै बेलाय मानसि सिबिनरा थोद। बेनो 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 सोर बानायनाय बुस्थुखौथ' बेलागुरखौ? मिथियालै सावखुमाना गालांनांगौलै। 8 PM बावसो नामा? लागायनि र' आं। मिथिबा खिन्थु गोगोम दांजागोनलै मालायनि बेलागुर सावखुमानाया। सावखांबाथाय खारनोसैब्रा। लगायबाय नां। ओइ जालालै बेयाव। ए सेसलै बिगुर बिसियागोनलै मिथिबा। लागाव दुम बेलागुर अमानि बिगुर। हेपि मागो दमासि।